हाग्रा फारसे आगान सुरबाय। हाग्रा फारसे आगान सुरबाय। बियो सैथो आंबो फिजिकेलि भेरिफिकेसन आङो फिजिकेलि थांनानै नायबाय जोंनि दादगारि दाउगुरिनि ओरै सोनाब फारसे जे 20 स्कुवार किल'मिटार दैसिम 20-25 स्कुवार किल'मिटार बियो दा जोबस्रांनायनि लामायाव। माब्लानिफ्राय सोलिनाय बे? ओरैनो आंनि माखासे माबानायाव आङो मास मोननैसो 2 मास 3 मास बिनि गेजेराव दा सोलिगासिनो दङ। डिपार्टमेन्ट हिसाबै माबायदि दायथ' लादों बेनि? डिपार्टमेन्टआ इन्डिपेन्डेन्टलि बिथांमोना खामानिखौ मावनो मोननांगौ। बियो नेसनेल पार्क एनाउन्स जाखांनायनि उनाव खुनु हाग्रा दाननायनि माखासेखौ खालामनो नाङा। आङो लकेलनि जानानै आङो बेखौ फोरमायनो सानो। दिनैहाय जोंनि माखासे वाइल्ड लाइफ स्पिसिसफोर दङ। जोंनो गल्डेन लांगुर, इलिफेन्ट हिउज दङ जोंनियाव। दा बेयाव हाग्राया जोबस्राङाबा बेफोरो बबाव थागोन? दा बिनि मोनसे चेलेन्ज फैगोन जोंनियाव। बेथ' 100% जोङो थांनायाव जोङो 40+ जोङो बियो बिदुङा दुंनाया जों हिटजों थानो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समाव जोंहा बुहुत चेलेन्ज जागोन। आरो बेवहाय जोंनि गाहाय हालामनि ओनसोलाव भुटाननिफ्राय जे बोहैबोनाय दै बेयो मोनसे एरिसन जानानै आरो बेवहाय मोनसे एरिसन जानानै मोनसे रिफुजिस बायदि जानो थांगासिनो दं जोंनि बे मा होनो लावख्रिगुरि गामिया फरेस्ट भिलेजआ। दा बेफोरबायदि प्रब्लेमाव सोलिनानै दं। राजखान्थि सोलिनायनि खोथाया जाहैबाय राजखान्थि मोननै राजखान्थिखौ आङो स्पेसियेलि खावलायनो सानो। जोंनि दा एट प्रेजेन्ट जोंनि सरकारनि जे सालायबाय थादों प्रमद बर' सार CM BTR जोङो बेखौ गोख्रैनो इनिसियेटिभ लानांगौ। जों गोबां जोङो दंफां गायनाय माखासे जोङो सेडलिं गायनायफ्रा दंस' जानानै जोङो थाखानाय जुदि एफा गिदिर गिदिर दंफां जा फरेस्टखौ जोङो जुदि प्रिजार्भेसन जोङो खालायनानै लाखिनो हायाबा जोंनि थाखाय बहुद चेलेन्ज जागोन फिउचाराव। अपोजिसन पार्टिखौ आं खावलायनो सानो जे बाव समर्थन होनांगौ आरो गासै पाब्लिक ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि चिरां डिभिजन सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि हाग्रायाबो 120 स्कुवार किल'मिटार दङ। बेखौ जोङो नेसनेल पार्कजों एटाच जे खालामफाबाय, एनाउन्स खालामजाखाबाय। बेखौ जेरैखि जायाबाबो जोङो बेखौ बासायना लाखिनांगौ जोंनि ग्रेटार पाब्लिक इन्टारेस्टनि थाखाय। बाव खुनु पलिटिकेलनि जोङो बबे रुलिं पार्टि आरो अपोजिसन पार्टि जोङो बेखौ जोङो बखिलायनानै जोङो लाब गैया। जोङो फिउचारनि थाखाय बेखौ जोङो जेरैबाबो प्रिजार्भेसन प्रटेक्सन खालामनानै लाखिनांगौ होननानै आं सानो। बेनि जेंनानि सायाव कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटि